जोंनालाय लाइभ फैग्रा जायगाया बेयावल'खा बुंनांखाला खाथियावहाय सोर दङ नै बिथांनि दखानाव बाजै गावदां बानाना चिप्सनि अनार दा फैलायदो आरोना लोगोफोर फैदो दा दसेखिनि गय जादों आं आरो गुवारै जाले मा नो लांफैनो न थाखुमायो ओमफ्राय बाबुनि साइकेला लामायावसो दं सोरगिदिं जोंनि बर' गामि गायनाय फुनाय मुखुब जोंनि आबाद जोंनि खौसेथिखौ जोसेफ नार्जारि अखा हानायाव माखौथो थालिर बानायदों अखा हानायाव थालिर लायनोसै सिखा नुदों खिन्थु अरजाया दा अरजायालै फेसबुकआव हमो मा साइज खालामबाय थादों नोङो जाम्बा बायदि सालाया माबा जाथिनो नुहोगारो सालायानो गुसुं देहाय ने एसे गुसुं बावलानो एल'ग्रानि बायदि जानोसैमोन लावा नै इनिफ्राय लावा इनि सालाया सालायालाय माथो बेसे गोलाव लावनांगौ आं गोलाव लावो ओनै इदि लावा नोंनिबो जाया आंनिबो खान्दा दाखा खान्दासो नोंसिनि खान्दा गोजा रिसिनिया आङो मोनहायालै बिदि गोलाव गोलावा थाब थाब माबायोनो मा होनो रायज्लायनो रोङोनो औ थाम्फैया सिखा लाबाय मानि थाखाय सिखा लादों होननानै बुङोब्ला नागिरदों आरोना जोङो ओमफ्राय फैया दा बे थालिरखौहाय बै माबायाव लायगोन आरो नोंनि आइमोननि बुंनायालाय माथो फैनांगौ आइमोनहानि न'आव अब्ला फैदो आंजों लोगो लोगोनो बुथु नार्जारि अखा हायाखैलै आं होननायखायसो दहायसो हादोंमोन दहायसो हादोंमोन रा अखा हायाखै फंबाय थान्दा थारदोनै माथो दिनैलाय गैयारा 7 जनल' दाबो लाइटमावलाय दा फैगोन हाब मा नाम जाखोलै बेलाय होद माबाबो दाथाबो माबाल'सोलै 50ल'सै बुस्थुआ आर'नाइ बर' क्रियेटर हेल' हरलाय आं एसे माबा फरायनि र' दिस मेसेज इज हेल्प टु रिभिउ डिसमिस मा खालामदोंनो जिरायगासिनो दङ बिथु नार्जारि मा दखानाव दं है फिसा फिसौ दखान साहा दखान बिराद आर'नाइ मोजां बर' दखान बियो जोंनिथिंबो हायाखै अखा दाथ' हायाखै हायाखै र' गाबोननिफ्राय सान्दुंसो दुंसिगोन नामा गाबोननिफ्राय सान्दुं दुंगोन माबायाव होखाबाय ना दिनैहाय स्रि गिजि फोरानजेननो हाबाय गाबोन खम्बल गिजि फोराननो हासिगोन आरो अभिनाभ सुक्ला आयौ लिखा है भाई हिन्दीसो में तो टूट गया बेकार है कौनसा टूट गया क्या बोला दिनै 19 ना मतलब 1-2 दिन का गेम बचा है तेरी कब क्या पता क्या है क्या अभिनाभ आज्जौ आज्जौ दिनैसो नुदों आंहा बाजैखौ आयै सना लोक्षि आं नोंदानि ओमफ्राय बाजै नङा बेलाय मानोथो बिदि जायो र' बेवहाय गासिन मेसेज दंजोबो
आं मिनिया बर'नि बाजै नङा आं बाजै गावदांसो इउटुबाव थांनानै साबसक्राइब बानायना होदो आगै दे बाजै आर'नाइ बर' गावदां बाजै गावदांनि हौवाखौ बाजै नुलाबायनाय ना गावदां बाजै गावदांनि हौवायाना ए माबायावसो थायो इउरपआवसो डलार हरो डलार आर'नाइ आगै सना साबसक्राइब बानायना होदो बाजै गावदांनि हौवाया इउरपआव थायो मालाय डलार फैसासो खामायगासिनो आरोना ओमफ्राय जोंहा सानैजोंबो लाइभ होगासिनो अखा नायबानो नै बिथु नार्जारि मा गामिनि नोंलाय आदा होनदों खोन्थाहरनो है जोंनिया माबालै मा होनो खैला मैला परबतजरा खाथि खाथिसो जायो खाथि खाथि एकदम बिनिजों आंनिजों गामिसेनो होनजायो माबा गेजेराव सिमा मोनसेल' मिनिया बर'आ माबा जुदि दाय मावो लाना थांखागोन हरावनो हाथारनो दिनैहाय खुब लहलायना ओंखायनो जेबो दाय खालामनो हाया इयो बेसेरा गिखायो आरो दा बाजै गावदांखौ आं दायबो मावलाबायग्रा मानसि नंखायाना बाजै गावदां ना देनजारसो बनथुआव दिस मेसेज इज सेल टु रिभिउ थै इदिसो जाबाय आर'नाइ भ्लग भिडिअ हगार औ हगारो आगै आं मैयासो खुलिदों मैयासो गोदानसो आरोना मोजां खिथानानै हो नोंनि चेनेलखौहाय आगैमोन आङो इउटुबार गोदान जानो गोसो जादों ओमफ्राय मैयाहायसो मिनिया बर'आ आंखौहाय फोरोंफैदों आरोना ओमफ्राय बेलेग बायदि नङा बेस्रा सोंबानो खोन्थाखायो आंबोथ' रागा खराखा नालाय ओंखायनो आरो ओमफ्राय आंनि माबा इउटुबनि नामानो जाहैबाय बाजै गावदां थांनानै साबसक्राइब खालामनानै हो आरो नोंथांमोना जुदि आंखौहाय लाइक कमेन्ट बायदिसिना हरोना अब्लानो आङो माने आंनि माबाया बारायो आरोना साहसआ बारायो जुदि नोंथांमोना लाइक कमेन्ट सेयार खालामा अब्ला दाल जायो आरो जेरैहाय ओंखाम जानायाव माबा दै नांगौ आरोना दै नङाबाथ' थाबथायोना बेबायदिनो आरो आंबो नोंथांमोननि कमेन्ट गोनांथार आरोना आंनि थाखाय दायो सोर इयो ए सानसुमा बरगयारि ब्लग हेलौ साल्थे माब्रै दं सानसुमाया साल्थे होनहरदों मोजाङैनो सोर दं सानसुमा मिनिया बर'आ मोजाङैनो दङ थैथ'वाखै इसोरनि अननायावहाय ना सानसुमा सानसुमायानोथ' सोर साल्थे सानसुमा आंनियाथ' साल्थे गैयालै र' ओरैनो होनबायब्रा सोमोन्दोआव ने गामिनि सोमोन्दो साल्थे जाहैबाय आरोना ओमफ्राय मोजां बिथांनि बाजै गावदां इउटुब चेनेलखौ जिखावहोना हो एकदम थाबैनो 1K बानायना हो आंनि फल'वार्स नोंथांमोन आरो जायनाखि बाजै गावदांनि फल'वार्सफ्रा जुदि नायसनबायदोंब्ला आंनि नैबे लाइभखौ ना बिथांनि पेजनि मानसिफ्रा इउटुबाव बाजै गावदां इउटुब चेनेलावहाय ज' फैदो आरोना मना मोनसेयावनो ग्लब हाबफैजोबदो हाबफैदो औ बेबायदि आरोखि बिथाङा मैयासो आङो बानायनानै होदों ओमफ्राय एसे खामानि दंबाव आंबो माखासेखौ हाजोबा नालाय आङो सासे लोगो भारा हमदों आरोखि ना दा बिथाङा दा मोनायाव मावनानै होनांसिगोन जायफ्रा पेजाव नायग्रा बिथांमोना बाजै गावदां इउटुब चेनेलावहाय ज' फैदोब्लानो जाबाय आरोना दा बेबायदिनो बयबो जे गावबागाव माबा साननो नाङा अनलायलायनानै जोङो थानांगौ आरोना बयबो सानसुमा बर' प्रिमिला बसुमतारी माबायदि रायलायो रा माबायदि रायलायो रा माने बोरदोनलै बोरदोन जोंना माने बोरदोन नालाय चिरांनि बोरदोनफ्रा बिदिनो रायलायो आरोना रायलायनायखौ ओमफ्राय सुखुवासै नामा आगै प्रमिला सुखुनायाथ' बसुमतारी सुखुयो माने बिदिबायदिनो आङो दिनैहाय नैबे प्रेमिला बिनानावनिसिम माबाखौहाय कमेन्टखौ नुनानै आं दिनैहाय बुङासैलाय आरोना सानसेखालि आङो ओरै सानजाथिंजाय अदालगुरिनि एसे आफाङाव हस्त्रपारा होननाय बाजार दङ आरोना बे अस्त्रपारा औ हस्त्रफारसे सानजाहा थांनानै बेयावनो मोनो आरो लामा सेराव ओमफ्राय जि मिनिखो आंनि रायलायनायखौ आंथ' रा होनलायबायना रा होननायखौ बिराद मिनिदों आरोना ओमफ्राय सिख्लाफ्राथ' ओरैबायदि मिनिखादों एकदम सिख्लाफोरल' नङा आरो अनलि माखासे गुबुन मानसिफ्राबो मिनिदों
बोराइसा जोंबायदि बोराइ मानसिफ्राबो मिनिदों आरोना। उम ओमफ्राय जोंनि रायलायनायजों चिरांनि रायलायनायजों आरो ओरै गुबुन अदालगुरि बाक्साथिंजाय रायलायनायजों मिलाया आरो बिदिनो अ माइ गड बिदि आरो जायो। ओमफ्राय दा बे माबाफ्रा सुरफ्रा एसे बेलेग बेलेग जायो। रायलायोबाथ' जोंहाबो बिदिनो नङा होमबा होनलायनाया बिदि थाङो आरोना। ओमफ्राय आंहा रायलायनायानो जाखाथारा एसे दस्रा बेलेग सुर लांनो नागिरो अब्लाबो जाया। एकदम जोंहानि बोरदोननिल' थब्र' थांनो नागिरनो रा होननायावल' बिदि आरो फैदै लोगोफोर माने दानो जायफ्रा नायदों बाजै गावदां इउटुब चेनेलखौ नायखादो आरो ओमफ्राय सानसुमा बरगयारि मा होनदों माथो साफाथार बाजैयालाय है बाजै नङाब्रा बाजै गावदांसो दे थेंक इउ थेंक इउ आंनाबो नोमबाजैया गुफुरथारलै बिदिनो दल'लद बा गावहानिखौहाय एसे खम जानाय मोनदों खोमा ओंखायनो बुंनानै लादों। लामाजोंबो साफा साफा थाङोब्रा नायबाय थाथावथाव नै नुबाय दा सिखावा लाबाय आं बानायनो र' इनिखौ माबा वइस मा माखौ इदिट खालामना होफिननांगौलै रायज्लायनाया बांद्राय रायलायनाय रायलायनाया माथो जायाखै बुस्थु बैयो साथासो आंलाय माबा खाख्लौ फिथाइसो आरो बिदिनो खाख्लौ फिथाइ होनदोंना आङो नोंथांमोननिजोंथ' जोगोनारसो होनोलै जोंहानिया खाख्लौ फिथाइ सोर क'क्राझारनि नायदों लाइभ नायदों खालामदो आदानि लाइभखौ अके सोर सोर दे क'क्राझारनि नायदों लाइक खालामदो आदसा आदानि लाइभखौ अके थेंक इउ गोजोननाय थाबाय नानिनिसिम नानिना बाबु आर'नाइ बर' ना बाबु दिपानजलि सायखिया मय मय आबिलिसानो अ नों सिनायो सिनाया सिनायनायालाय कलखि आबिलिसा दिपा ब्लक हाय आदा बाजै फैबाय फैलायबाय दे फैलायबाय सानसुमा थिगानो बरग'यारि एसे डाइलग होदोरा सालथे ओइ मिनिया औ नोंथ' सिगाङावहाय दारि लायोमोनलै खखाबाव खखामाव दारि लानायनि जाहोनखौ ओमफ्राय आङो बे दारिया मारै गैला नोंनाव जेनेबा आं बिनि सुरखौ खिथानोसै आरोना माने आङो दारिखौहाय बिराद माने जानजिसे लानाय जागौ आरोना जेसे गोलाव लावो बेखौ लानाय जागौ ओमफ्राय माने दाबायदि माबायावहाय गोलोम बोथोरावहाय नै ओरै खालामोबा ओरै गङोबा ओंखाम जाबाथ' ओरै जालायो नालाय बेदर माबा माबि ओरै नायथिंबायनाया ओमफ्राय बेवहाय गोदोनायावहाय ओरै नांहैबाय एम्फौ सुमु जोआ बायदि जोनाय मोनो आङो बिनिखायनो आङो सिनजादोंमोन आरोना आर'नाइ बड' नङा कन्ट्रिं थगायदों बियो ओरैबायदिसो लोगोफोर बिनि दारि लायिया हो जुदि मिनिया बर'आ माबा मोनसे दाय खालामबाय हो आदा हिनजावफोरा मा खालामो मिथिगौ बिनि दारियाव ओरै साबथिंनानै ओरै बोखायो ओंखायनो दारि औरा लालायो बेसो मेन खार'ना बे थगायदों माने हिनजावफ्रानो दोना आंनि जानला मोनला हिनजावफ्रानो माने खायदाव देरनो लुबैयो आरोना आंखौहाय ओरै दारियाव मा बोखारनानै होथारखायो आरोखि बेनिखायनो आङो दारिखौ सिनजाबाय गस्लानो गद्रेसाव बिलाइ थै सिन्थाल' जाथारसैलै आंहा माने लाइफआव 1K फैया माबायानो फल'वार्सफ्रानो जोंनि गामि समायना नोंनि गामि रमायना आर'नाइ आर'नाइ बन' गाय नङालै आदा बयससो बयस गाय नङा हालुवासो माने दामब्राना हालुवा बेयावबो मोननै सुर थाबावो माने गाय नङा होनदों नालाय माने दामब्रा थायो ओमफ्राय हालुवा थायो दामब्रा जाहैबाय सेंग्रा हालुवा जाहैबाय बैसो जानाय अ माइ गड बेखौहाय बुङो आरोखि ना बर'नि माबायावहाय भाषायावहाय गायआथ' जेन'बा हिनजाव जाहैबाय गायाबो मोननै दङ सिख्ला दं बुरैसा दङ आरो बिदिनो हौवाफोरनि बायदि माने दामब्रा होनोब्ला सेंग्रा जाहैबाय ओमफ्राय
हालुवा होनोब्ला बोराइसा जाहैबाय आरो एसे बैसो जानाय जुवान बिदि दुम दुमबा जाले होनलायनाय आरोखि ना मा दुमबा जाले जाखोलै आं मोनसे गंगारनि मेथाइ ओरैबायदि रोजाबनो सानदों नोंथांमोना आंनि साबसक्राइबार जायफ्रा लाइभआव फैदों नोंथांमोना खोनासं आरोना भुटानिस गित बे मेथाइखौहाय आङो जेब्लानाखि जोंनि चिराङावहाय भुटान बर्डारावहाय मोनाबिलियावहाय जेब्लानाखि पिकनिक स्पट निउ खुलिजेनदोंमोन नैबे समाव गोबां इउटुबारफोर ना फैदोंमोन नैबे समाव आङो माखासे इउटुबारफोरखौ उदै सालायनाय रोजाबनानै मिनिहोदों आरोना ओमफ्राय दायो बिथांमोना बुंबाय ओइ मिनिया नोंथ' मेथाइ गोरों मा मेथाइ होननानै ओमफ्राय आं मेथाइखौथ' लाइभ होदोंलै र' दसे र' लाइभ होदों आं दाहोथ' दे दसे ब्र' गाज्रि दामोनथ' ओमफ्रायो रोजाबबाय आरोखि आं मा मेथाइ रोंगौ होनबाय नालाय ओमफ्राय नैबे मेथाइखौ रोजाबनायजों लोगोसे जोंना आदा अफ्रिया आंखौ लिंहरलायबाय बे समाव जों आदा अफ्रिजों जों बारा माबा नङामोन क्लसलाय नङामोन ओमफ्राय सिनायलायो ओमफ्राय भिडिअ'फोरखौ नायलायो अब्लाबो जानाय लोंनाय बेबायदि बांद्राय अपेन गैयामोन आरोना ओमफ्राय दा आदा अफ्रिया आंखौ लिंहरनानै थांबाय आंबो इमिडियेट ओमफ्राय दा ओरैबायदि माबा खादों ओमफ्राय रोजाबबाय आरोखि ना बुमसे खासि जुनिम' सारथ जुगि मिनावै होनलायनायखौ आरो नोगोद मिनिखादों मा मेथाइ इयो जेनेबा गंगारनि मिनिया मेथाइ गंगार ना हायो दा गंगार एसे हायो ओमफ्राय बिनि मिनिंखौबो आङो मिथिनानै लाबाय गंगार माबा फैदोंमोन नालाय ओमफ्राय गंगारनिथ' जोङो रायलायाखिसै माखासे माबाजों रायलायबाय जोङो गंगारनिलाय बहा हानो सिं सं सें सां खं स' होनलायनायफोरखौ जों बारा बुजिया नालाय हिन्दीनि सोंबाय आरोखि आं आदसा सार बे मेथाइआ मा जायो होननानै माने अब्ला बुंदों जाहैबाय बियो माने गोसो थोनायखौहाय माने मोनसे लामायाव बेरायनो लांनायावहाय गोदोना गोबानानै थाबायनायखौहाय होननो जाहैदों अ माइ गड बुमसे खासि जुनिम' सारथ जुगि मिनावै आयौ होनलायनाया बेबायदि आरोखि नोंलाय मेथाइ खननायनि सिगां नों बुजिदोंना बुजियाखैमोन बुजिनो माने बुजिखायाखै माने आङो मोनसेयावहाय खोनादों जाहैबाय अ माने खोनानानै आंबो माने भुटाननि माखासे माबायावहाय नुदों आरोखि ना इउटुबफ्राव माबाफ्राव होयो नालाय बिसिनाबो औ रिदौआव रेडिअ'फ्रावबो होयो बेबायदि सारिथानि बर'गानावहाय मोनोमोन आरोखि बिदि नैलै माबाया हरबावबाय दै है माथो दैथुन माबायानो फिसा फिसा आंना मेगनानो नुथारा नै ले ससमासो गाननांसिगोनदां दै बुथिया दे बुथिया बुथिया रांलाय आदा बुथियानि दा बुथियानि सोर जाखो बे मानाय न'दों हनै दैथुन नार्जारिया सोर नोमबाजै गावदां नोमबाजै गावदांसो बियो नोमबाजै गावदां मिनियानि बिबाजै नङा दे आं औ बाजै गावदांसो हारसिंनो बाजै गावदां औ नामानो बाजै गावदां बेना ओमफ्राय इउटुबाव थांनानै साबसक्राइब बानायना बाजै होदो गावदांनि इउटुब चेनेलखौ दानो साबसक्राइब खालामनानै नायदो बाजै गावदांनि भिडिअ'आ मोनथाम जाजेनबाय मोनब्रै जाबाय खोमा दाजोंनो मैयासो गोदान चेनेल खुलिदों आरोना निउ दै दैमालु दैथुन नार्जारि नैबे दै खोन्थाबायना दैथुन खोन्थाबाय एसे लेट जादों माने गंगारनि मेथाइ खनसोनानैहाय लेट जादों आरोना खोन्थानो दायो खोन्थाबाय नोमबाजै गावदां होननानै दैमालु मेगन फिसा बेबो नुयोना गग्ल'सननांसिगोनलै खाला ससमा आमबिसन अफ राहुल लिंकखौ हरदो थाबनो आयै लिंकखौहाय बहा हरनांगौ जाखो मिनिया आं रोंला इउटुबार गोदानसो नालाय आंना लिंकखौनो बहननो रोङा आं दा हरना होनोसै आरोना नों हरना होदे
सिबिया प्रबिर नोंखौ सिबिया पाबिर ओइ फाग्ला नोमबाजै गावदांसो बाजै गावदां ओमफ्राय आं मिनियानि लाइफआवहाय लाफाबाय थायो आरोना मावहरबाय नै सासे प्लास सान्दुं सोरथो गैयियावनो साथा हमनाय नैनि सोरलै आगै अखा थाबायलांनाय हानायावनो होनदोब्रा खफ्रि हमनाय सोरलै आगै थाबायलांनाय होनदोब्रा मिनिया सोरलै आगै थाबायलांनाय सान्दुं गैयियावनो साथा हमनाय अखा हायियाव खफ्रि हमनाय ओ माय गड इतना सारा प्लास कौन आमबिसन दे रहा है अब्राहोल लाइभ भिडिअ'आव कमेन्ट खालाम अब्लानो होगोन लानो दाना हागोन लानो माने माखौ आंना लानो दाबो हागोन माबा 500 साबसक्राइबार जायाखैलै आगै औ सना लाइभ मिथिबायना होथ'नो हाया माने लाइभ होथ'नो हाया मैयासो खुलिदोंलै मैयासो खुलिदों बिथांनिया आं बानायनानै होफैबाय ओमफ्राय दा माबा 500 साबसक्राइबार नङाब्ला लाइभ होनो हाया आरोना इउटुबाव दा थाब बिथां थाब खालामदो औ थाब खालायनानै हो बाजै गावदाङाव ओमफ्राय 500 जुदि साबसक्राइबार जायोला नोंथांमोना बेखौ लोगो मोनबाय थागोन आरोना लाइभआवहाय रायलायबाय थानो हागोन बयबो जे बेनो रायजो राजा नोंथांमोन बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि अननायनि साइबिया गोनांथि आरोना प्रबिर दा हामजायो रे बाजै गावदां माबायावहाय बेंगलनिफ्राय बेंगल सिबियार नामा आं हामजायो रे बेंगलनिफ्राय आं बेंगलनि रायलायनायखौ ओरैबायदि मोजां मोनखायोलै माने मिथिबायना बेंगलनिफ्राय जाय नायदो बिनानावनिसिम सोरग्रिग्रिफा मा बिराद बेदरजों गोजोननाय मोनबाय आरो इयावबो जाखो माने बेदर गैयालै मा गाबखो सासे सोर ओइलाय एम्बु गाबदों ए हेल' हगारलायबाय मायै ओमफ्रायो सिबिया ए नालाय सिख्ला गाइखेरफ्रा गाबोन दखान बन्द'नो दे सिख्ला बै बुरै हिन्जाव थैनाया दिनै थैनाया इनि मैदामा मा लायखादोसो थाव मा लायखा मा गाबोन लोंफैनो दखान बन्द'नो आरो अ लायखादो दा बाबु गाबोन सिखारबा दखान बन्द' औ बेनि माबा नालाय ओइ आदा हामजायो माने अके गाबोन दखाना आमबिसुन नेङेबाव जागोन अब्राहुल मिनिया मिथिबाय लाइभआव कमेन्टस हरब्रा आदा अके हरगोन दे आं मिनियानि लाइभआवहाय आङो कमेन्टखौलाय हरखायो नोंसोर नायदो नै नोंनिजों कमेन्ट साइबिया खालामलाय अ दानो आं दे खालामनि होमबानो बिसोर नुहैबायना दिस मेसेज इज सेयार फर अके आं कमेन्ट खालामनि र' नोंनियाव बेफोरखौ जागोन दे बानायनि जागोन दे दै जिरि जिरि साम' खांखिरि दाथासो अब माथो Why are you angry Buddha? Come on, say something. Ambition of Rahul Miniya बिनामिन लाइभआव कमेन्टस हरलाय चेनेलजों अब्लानो हागोन दे हरगासिनो र' नै आं हरगासिनो बानायगासिनो दङ लाइभआवहाय आगै सनामोन माबा लोखिमोन होनो आरोना लाइभआवहाय आं बिनि लाइभआवहाय बिनि मबाइलजोंहाय आङो कमेन्ट खालामनोसै आरो मावबोलायबाय नटिफिकेसन ओइलाय नुगासिनोथो आंखौलाय आयु आरो हाय मिनिया हो हाय मिनिया हाय मिनिया बर' होना हो मेसेजआ थांगासिनो दै आगैमोन हाय मिनिया बर' दैथुन नार्जारि नायलाय खालामनाया जादोंना जायाखै नों साबसक्राइब बानायबाय नामा आगै सना साइबिया प्रबादेरा सिख्ला आं हामजायो अके दे थेंक इउ नै नायदो बाजै गावदाङा Ambitions of औ Rahul अके आं वेटिं अके थेंक इउ नेनानै थांगासिनो थांबाय साइबिया नायदो नै साफिर बेयावनो अके हाय मिनिया बर' थांथ'वाखै बाजै र' गावदांनि चेनेला आंनो बर' नों बर' ना दे ओइलाय बाजै गावदां थांबाय हनै गस्ला गोमो गाननाय आरोना हाय औ मिनिया बर' जानाया Ambition of Rahul अके इंतजार का
फल मीठा होता है yes it's true Ritu Narji Good, thank you very much. So thank you, bro. बाजै मथि मा खबर आयै जोबथा मोजां खबरलै अखा हागादों दासो अखा हागानायनि बिराद मोजांलै जोबथा खुसि जादों आरोना सनाफोर बिष्णु आगैमोन राहुल मिनिया बाबुमोन नानिमोन आदानि जिएफ ना आयौ मिनियाना जिएफ गैया बेना हिनजावसो दङ बिष्णु राहुल आइदै नै मा ओरैनायलाय जाखो नङा इयो आरोना ब्लु दर हरलाय ब्रनो मा ब्लु ब्लुदर र' कमेन्टआव ए सिनायाखै ए सिनायाखै सिनायाखै राजानि बायदि जाखादोंलै ओइ ओइ जे लाइट दिया আছে অলপ হয় नोंनि माबाफोर नामा इसलाय बबे आउटपस्टनि इसोरो आउटपस्टनि आंनि लोगोफोर दा थांसै दसे थाथ'र' हाय ओइ दसे थाथ'र' मिथिबाय दसे थाथ'र' मा जाखो आटिभि मा खालामदों माने जिरायनानै दङ औ साइबिया प्रबिर आंनो ब्र अके थालिरा ओमफ्राय गैलाना थालिर एवनो लायनांगौमोन ओइयावनिखौ लायनोसै नामा बिफा बैयावनो बायग्रबनाया रानाया गाबोन इदिब्लालाय दखान बन्द' ने इउटुब होनायसैलै चिचिंची माराक आर इउ गार' ना मेंगोमाया मा जाखो ना मेंगोमा नाम सोंहरदों ना मेंगोमा बाजै गावदां चेनेल साबसक्राइब गिरिपा नङादे सरि आंना दि नन' ए बा मा होननाय जायो आंनानि नन' बें गार' माने आंनि बिनानाव होनदों आं ए ओइलाय कारेन्ट फैबाय ओइ कारेन्ट फैबाय आं रोङालै सरि दे आगै आं कमेन्ट खालामबाय थायोरा बे आं नायदों इयो बिसोरनो सासे राहुल माबानि हरबायना हराखैलै हरबायना हराखैनो नायदों ब्लु माने आं इउटुब होबाय नै इउटुब बेनि ब्लु माबाखौ नुवाखिसैलै आङो नागिरलाबोनै दैमालु बाजै गावदां खि खबर आयै जोबोर भेरि बेखौबो नायदों फाइन ब्रादार बाजै नायदों गावदां बेखौ इज भेरि फाइन इउ से हाउ आर इउ रोमै बसुमतारी हाय आदा बेखौ हरबाय मिनिया ब्र माबोरै दंनो एसे खोन्थाना होदो मोजां जेब्लायबो मोजां मिनियाया माने गाज्रि गैया आरोना ओमफ्राय नै मोजां फंबाय माने आङो जेब्लायबो मोजाङाव थायो दंब्लाबो गैयाब्लाबो जा दङ आं बेखौनो जानानै थायो आरोना दिंखिया मैगंब्ला दिंखिया जानानै थायो स्टप वेर आर इउ फ्रम वी आर फ्रम आसाम चिरां डिस्ट्रिक्ट अके चिरां दे फन खालाम आयु माहा फन खालामनांगौ जाखो आं बिस्वनाथ राहुल ब्लु हरदोलैनो बाजै गावदां ओइ नै इउटुब होबाय इउटुब ओमफ्राय मोनसे प्लेनेट होबाय आरो ना नै बेखौ होबाय आं हाय बे मिनिया बर'आव ब्लुखौ मोनाखिसै जाबाय दे होमबाबो सिनायबायना आगैमोन साइबिया थेंक इउ आइ आम बेंगाल बर' रारा अके दे बहुत धन्यबाद नेनानै थासिगोन आङो बेसेबां साबसक्राइबार फैयो दानो नेखागोन आं नायगासिनो आङो नाय साबसक्राइब खालाम बाजै गावदां इउटुबखौ ना सेरफांगुरिहाय सेरफांगुरिनिनो सेरफांगुरि गोजोननाय थाबाय फंबाय सेरफांगुरिनिफ्राय नायनायनि थाखाय सेरफांगुरियाव आं थाङोमोनथ' बै माबायावहाय केम्प दङमोन ना मोनसे सेरफांगुरि बेवहाय थांबाय थायोमोन आङो सिगां Hi friends, please subscribe my new YouTube channel. Okay, that is Bajai Gaudang. Okay, I'm from Serpanguri. Yeah, yes. So what are you doing now?
अखा हानायजों जाबजों दा ओमफ्राय बिदिनो जायो फैसा लाजेनबाय आरो दखाना थिग जाया अखा हानानै सेस लावलां बिदि जायो दा मा जादोंमोन ओमफ्राय मा जाबावो फैसा गैयिजों गैयि बाबो लोमजाबावबाय आरोखि गैया माने 300 थाखा दं ओमफ्राय दैथु दा नार्सारि गाबोन दखान नायनानै बन्द'नो खरस बायदि दानो ओंखारबायबो रिप्लाय नांसिगोन होखा अके आंनि इउटुबाव ना दे जागोन दे कमेन्ट खालामबासो रिप्लाय होनो हागोन ना गोदान माबाखादोंमोन ने फोरोंहर दे आं गोदानसो नालाय ओंखायनो रोङा माने माबायदि मा खालामनांगौ रोङा ओंखायनो नोंसोरो कमेन्टावहाय फोरोंहरबानो जाबाय दे ambition Boro All the best, my friends. क्यों मारना Fine, fine, fine. रोमै बसुमतारी आंबो खालायनोसै खालामदो दे खालामदो नायगासिनोखा सोर साबेसे साबसक्राइबार फैदों दायो आंनिखौ खालामलाबो बरिया खालामालाबो बाजै नांजाया अननानैहाय बाजै गावदांनिखौ खालामनानै होदो माने 1K 5 जानांगौ नालाय मा होनो 500 साबसक्राइबार जानांगौ नालाय ओइ बिफुलनो हिनजाव नांगौमोन नै मिनिया नोंसो हिनजाव नागिरनो मोदो हायोलै बिफुल ओइ बिफुल बसुमतारी होद नै बाजै र' आं मोनसे खोथाखौ बुंनि हो चिरांनि हिनजावफोरखौ दा फोथायखा मिथिगौ नोंसोरो पियार जासुला मोना सौग्राव फैदों देनजार मोजां सौग्रावखादों सिख्ला होननानैहाय साला फैबाय भिडिअ खालामबाय रिल्स खालामबाय फिसा गोनांसो जाबाय आयौ चिरांनि हिनजावफोरखौ जों फोथायनो हाला होनखाबाय 36 मोन नामा ने नोंनिया नैबे बाजै गावदांनिया साबसक्राइबारा नैबे बाजै गावदांनि साबसक्राइबारा 36ल'मोन दै ओमफ्राय दा जेसेबां बानायदों नायनोसै आरोना माने सोर बिसिबां बानायदों थांनानैहाय ओमफ्राय कमेन्ट खालामहर दे आगैमोन कमेन्ट खालामहर ओमफ्राय नायनानै कमेन्ट नायनानैहाय खालाम आरो अब्लासो आङो नोंथांमोनखौहाय आंनि खोथाखौ मानिदों बिदि होनना सानसिगोन ना लाइभआव फैनायावहाय मिनिया बर'नि फल'वार्सफ्रा आंखौ साबसक्राइब बानायदों होननानै आङो फोथायनो हागोन ना नों नुजानाय बाजै गावदाङा मा गामिनि आंबो मिनिया बर'नि गामिनिनोखा बेखौहाय बियो दुस्थ' मावोब्ला मोनायावनो थांनानै सिखा होथाबहैनो हाखायो आं माने आथिं माने आगानैजोंनो मोनहैखायो आरोना इसनिनो माने मा ओंख्रि होनब्लानो खोनाहैयो आरोखि एसे थिखोना गाबज्रिब्ला खोनाहैयो आदा गावदां बसुमतारी मिनिया बर'नि नोंनिखौ अनजालु फल'वार्सफोर खालायखाबाय सोर अके आं थेंक इउ नोंथांमोननो मोनसे गोदान रादाब लानानै फैदों दावबाया 2025नि गोदान बोसोर एबा 1 थारिखआवहाय गोदानै इउटुब चेनेल भिडिअ लानानै फैगासिनो दङ आयु नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय सिनेमानिसो जाबायलै ना अके नै फैलायबाय दिनै आरे डन्ट कल यार बायदि रोखोमनि कमेडि मोसानाय लाइभ बादलाबायनायखौ होनायाव आरो लाइभ होनायाव बायदिसिना ओरैबायदि माने जाथायफोरखौ फन बुदों नोंथांमोना आरोना नुनो मोनगोन एसेनोसै गोजोन्थों नुगोन नोंथांमोनखौ नायगोन 1 थारिख आंनि खर'आव 2025 बुंबाय था बाय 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 नमस्ते रायजो राजा नोंथांमोन ओइ गोलोमजोब्बायलै जि गरम जाबाय एनबि ब्लग मा खबर मोजां आगै सना एम्बिसन अफ राहुल नोंना लाइक खालायना हो बोराया बेनो नामा आंनि बोराया बेनो आंनि खर'आवल' ओरै ओरै औ आसि थुबाय थादों औ एनबि ब्लग मा ओंख्रि जाखो बिथाङाबो फैगोन ओंख्रिया आरोना र' ओंख्रिया माबासो मा ओंख्रिमोनलाय जोंना दालि जहल दालि ओमफ्राय जहल खाख्लौ बिजौ जोगोनार बिजौ ओमफ्राय माबा जोगोनार मामोनलाय बिजौ खांख्रिखला भाजा खांख्रिखला भाजा एम आर फाजा होनना बुङो ब्लगार सानजारिफ्रा फाजा बसुमतारी हाय जोंहा आब'हाय भाजा लोखि सानैजों मिलायथारोना नै बाजै गावदांजों बिजों मिलायनो दिनैसो नुजाबायलै आं बियो ना बारा इन्टारेस्ट गैया आंनि फेसावहाय आं एसे थैनोबो फैयामोन नै दिनैसो फैबाय आं एसे राजनितिकनि मानसिथ' ओरैनो एसे नुजालाबायनो बायो आदसा एसे एन बि पार्टि ब्लग लिडार जानायखाय एसे थेवबो सेस्था खालामदों 2025आव दावबाय मुङैहाय आङो इउटुब चेनेल लानानै फैगोन नोंथांमोन आइदि आंखौ थाम्फै अरजोब्बाय मिनिया रायलायफैद' आं जि गोलोमबाय सोर दंफैयो मेगना बारा जाबायलै आंना मेगना बोरायबाय फिसा नोंबो बुंदोब्रा आं ना बेदर लाबथुइट अमा बेदर लाबारसो नोङो खिन्थु आइ हेट अमा बेदर मानो होनोब्ला बियो बेमार लाबोसोयो आरोना
आसाम ट्रेक्टर आसाम ट्रेक्टर आसाम ट्रेक्टर माने बर'नि ट्रेडिसनेल मेन बेदर अमा मिस्टार ब्लगार बसुमतारी प्लिज आसामिस बुं आबौ आसामिस बुंनोनोलै आसामिस बुजिया नामा सोरबा सोरबा एम्बिसन र गोले है बहुत समायाखै बारा हेन्डसम से आइसनो बाराया हेन्डसम से सिन बोरायासो हेन्डसम सिन थैंक यू एम्बिसन बाजैया खिन्थु बोरायबाय दे बोरायबाय बोरैद्राय बांद्राय मिथिं गाबाय थानानै बोरायबाय बाजैया बुरैद्रायनो आयौ आं बिनिफ्राय लैसिनथ' एम्बिसन बोसोरबा लैसिन नाबाराम बर' बोसोरबा खिन्थु बे What जौवाखै आं happened? जौलाबायदों माबा साल दंफां I feel like crying. आं नुजानांगौबा नों डाउन Teach जाखायो me बेनिखायनो Bodo आं language. नुजायाखैमोन Okay, come on. You repeat after me, okay? I love you. I love you means आं नोंखौ मोजां मोनो दै. Sanyal World. Please subscribe my YouTube channel, okay, Sanyal? It's already given there. Bazai Gaudang. ट्रेक्टर एन्ड भिलेज व्हाट इज Saibia. दैट ट्रेक्टर एन्ड भिलेज नामानो ट्रेक्टर एन्ड भिलेज Support me, okay, okay, Mm. okay. Rubilam Koyari Adaya Support me. सासे Will support you. मोनबावगोन आदाया सासे मोनबावगोननो लाबावगोन नों सासे सावथाल हिनजाव लाबोना फैगोन इनोहाय नांथाला मा ओहो खबर आयु अके सार अके थेंक इउ नाय आबौ सावथाल हिनजाव नांगौनो बेनो लाबोना होफैगोन आं गाबोदैहायनि दैलाम बारैनि सावथाल हिनजावसो मावो खिन्थु सावथाल हिनजावफ्रा मावो बर'फ्रा मिसालै आं लालालै जिबनावबो बर'खौ जा लाबाय होनबाव सरकारा बोरैबाफोर लाबोनो हागोन होनना बुङोबा सावथाल हिनजाव नायनोसै बाय लानोसो होनबावदों मिनिया माने जोंनि गामिनि गार्जेन सासे गोलाव जाबाय आगैमोन अके थांनोसै दा लाइभनिफ्राय माने बुहुत गोलाव जाबाय आरोना ओमफ्रायो आंनि चेनेलखौ आरो खेबसेबाव बुंबावनोसै आङो डिमान्ड खालामखायोलै नोमबाजै गावदाङा साबस्क्राइब बानायना होदो नोमबाजै गावदांनिखौ आरोना बाजै गावदां ओमफ्राय आरो हायोबा फेसबुकावबो नायहैबानो जाबाय बे बाजै गावदाङानो आरोना लाभ इउ बाय नै मिनिया जाबाय लाभ इउ अल माय साबस्क्राइब माय फलोवार्स होनो नामा इदिखौहाय आंथ' बादा इंलिस रोङा नालाय माय साबस्क्राइबार एन्ड फलोवार्स लाभ इउ अल so have a nice day love you all thank you very much slowly